उदालगुरि जिल्लानि थागिबि कुमुद मोसाहारिनि मोनसे बाखनायथाव हाबा। अलसिया आखुखौ नेवसिनानै फिथाइ थायग्रा माखासे जाथोनि बिफां गायनायाव नांथाबदों कुमुद मोसाहारिया। फिथाइ थायग्रा बिफां गायनायनि गेजेरजों गावखौ सुंथानायजों लोगोसे सोमखोर बडलेण्ड दानायनि हाबाफारि लादों कुमुद मोसाहारिया। बे समाव बडलेण्डनि दाब दाब ओनसोलफोराव बायदि रोखोमनि आबाद मावनानै गावखौ सुंथानायजों लोगोसे समाजनि बिहोमा गोनां खौरां फोसावनायखौ जों सानफा एफा नुनो मोनबाय थाबोदों। बेबायदिनो उदालगुरि जिल्लानि 38 नं भैरबकुंड बियाबनि सिङाव थानाय सान्तिपुर गामिनि थागिरि कुमुद मोसाहारिया गावनि गोग्लैसोनानै थानाय हायाव माखासे फिथाइ थायग्रा बिफां जेरै लिसु, थाइजौ बायदि रोखोमनि बिफां गायनानै गावखौ सुंथानायजों लोगोसे सोमखोर बडलेण्ड दानायनि हाबाफारि रनसायदों जाखांफु आबादारि कुमुद मोसाहारिया। बेनि सायाव उदालगुरिनिफ्राय जोंनि बड'सानि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे आबुं जर'खा रादाबखौ नायनानै लानि फै। बे समाव दंफैयो आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे सान्तिपुर बिसिडिसिनि जि बेंखनाव थानाय जि सान्तिपुर गामियाव आरो बे गामियावनो दिनै सासे जि बर' हारिनि सासे जाखांफु जि आबादारि बिथाङा दिनै आबादनि मोनसे जांख्रिथाय बेयाव लाबोनो थांनायखौ जों बे समाव जों नुनो मोननाय जादों। थारैनो जों बुंनांगोन जिहेथु उदालगुरि जिल्लायाव दिनै सोरबाबा 30 आरो सोरबाबा 40-50 बेबायदि बिगा आबाद मावनानै दिनै आबादनि मोनसे जांख्रिथाय लाबोनायखौ जोङो बे समाव जों समाजारि बिजोङाव जों थारैनो जों नुनो मोननाय जादोंमोन। आरो बेबादिनो दिनै सासे जि बर' हारिनिनो सासे जि जाखांबोबाय थानाय जि आबादारि बिथां कुमुद मोसाहारिया बे समाव आबादनि मोनसे जांख्रिथाय लाबोनो थांगासिनो दङ। फै जों मिथिना लानि बे कुमुद मोसाहारिया सोर आरो बिथाङा मानि थाखाय बेबायदि हाबाफारिखौ लादों। थारैनो आं नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों। बे नुथायानो जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे सान्तिपुर जि गामिनि आरो बे गामियावनो जिथु ओरैनो गोग्लैसोनानै थानाय जि हा बिगा बिगा हा, बे बिगा बिगा हायाव दिनै बिथाङा जि आबाद मावनायनि गेजेरजों बिथाङा दिनै मोनसे आबादनि जि जांख्रिथाय आरो बेजों लोगोसे बड'लेण्डआव थानाय जि आबादारिफोर बिथांमोनखौ थुलुंगा होनाय मोनसे हाबाफारि बेयाव जोङो थारैनो जों नुनो मोननाय थांगासिनो दङ बा जों नुनो मोननाय जादों। थारैनो आरो बिथांखौ जों बाख्नायनांगोन। बिथाङा बेबायदि मोनसे जि मोजां हाबाफारि लादों, जि बे बिथाङा गोबां बेबायदि गोलैसोनानै थानाय जि हा बेयाव बिथाङा जि लिसु आरो थाइजौ जि बिफां गायनायनि गेजेरजों बिथाङा मोनसे गोदै फिथाइनि जि जांख्रिथायनाय बड'लेण्डआव बिथाङा लाबोनो थांगासिनो दङ। बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजानाय जिहेथु बिथाङा आंजों लोगोसे दङ जि कुमुद मोसाहारि बिथाङानो दिनैनि समाव उदालगुरियाव मोनसे आबादनि जि जांख्रिथाय बे जांख्रिथायखौ बिथाङा लानानै फैदों। आरो थारैनो बिथांनि थांखि आरो नोजोरा मा, बे समाव जों थारैनो बिथांनि खुगानिफ्राय मोनफ्रोमबो बाथ्रानि सोमोन्दै आरो मोनफ्रोमबो जि बिथाङा हाबाफारि लानाय बिनि सायाव जों आबुङै जिथु मिथिनो नाजानाय नोंथांनि आबुं सिनायथिखौ जोंनि नायगिरिफोरनि बे समाव। धन्यबाद। बड'सा निउस आंनि बे बारि खेथि खालामनायसिम सफैनो हादों। नोंथांनि सिनायथि? आंनि मुङा जाबाय कुमुद मोसाहारि। आं सान्तिपुर बिसिडिसि सिंनियाव थागिबि। आरो जों नुदों बेयाव नोंथाङा गोबां बेबायदि लिसु आरो थाइजौनि आबाद मावदों। मानि थाखाय? आङो गुबुन गुबुन जायगायावहाय नुनो मोनदों हाइब्रिद लिसु आरो हाइब्रिद थाइजौ बेबायदि जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय फ्राय गैया। दासो एसे गुबुननिफ्राय सोलोंनानै दा बे खेथिखौ गायनो नाजादों। आरो बे खेथिया 3 बोसोरनि उननिफ्रायनो प्रडाक्ट मोनजेनो आरो 5 बोसोर जायोब्ला बे खेथिया फुल प्रडाक्ट जायो। बेनिखायनो आङो बे खेथिखौनो आसा खालामनानै गावनि न'खरखौ फिसिनो बा गावनि गथ' गथायखौ थांखि थांनो थाखाय आङो बे आबादखौ जि आङो गायनानै जुदि आङो प्रडाक्टखौ जुदि मोजां मोननो हायोब्ला आंनि न'खरफोरा गोजोन जागोन। आरो आंनि गामियाव थानाय आंनि बिसिडिसि सिङाव थानाय गुबुनाबो जेन आंनि गायनायखौ नुनानै बिथांमोनाबो जेन आबादनि सायाव एसे लक्ष्य खालामनानै आबाद मावनो
उत्सा जाना फैयो बे कारनाव आङो बेखौ जोंनि सान्थिपुर बिसिडिसि सिङाव आं जागायजेनदों। सेयाव मा बेसेननि लाना फैदों नोंथां? फांसेयाव बे थाइजौ फुलियाहाय 100 रां, लिसुआबो 100 रांहै लाना फैदों। दा गभर्नमेन्टआथ' गोबां बेबायदि फुलि मदद आरो हेफाजाब मोननाय जादों नामा? बर्तमान बेबायदि गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय जाथ'वाखै। आं गावनो गोसो खालामनानै बे आबादखौ जागायजेनदों। दा नोंथाङा सानो नामा जिहेतु मोनफ्रोमबो बाथ्रायावनो जितु गभर्नमेन्टनिफ्राय जुदि सापर्ट मोनोब्लासो मोनफ्रोमबो खामानियाव आगबारिनो हायो होनना नोंथाङा सानो नामा? गभर्नमेन्टनिफ्राय बेबायदि जोङो मोनबाथ' मोजां, खिन्थु जोङो मोनस' हायाखै दासिमहालागै आरो बेबायदि आबादारिफोरखौहाय नायगिरनाय बे गभर्नमेन्ट फान्डनिफ्राय नायफैनाय बेबायदिखौ बहुत खम नुयो। बेनिखायनो जों नाजायो गभर्नमेन्टआबो जेन जोंनि सायाव एसे नोजोर होयो आरो जोंनो जिफोर प्रटेकसन नांगौ बेफोरखौ जेन होयो। आरो गभर्नमेन्टआ मदद होयोब्लासो आबादखौ मावनो हायो नोंथाङा बेबायदि सानो नामा? बेबायदिबो नंद्राया। गोसो खालामबोला जों जोहोलाव इयुथफोरा साफ्रोमबो जेन एसे थाखा फैसा खरसा खालामनानै गायनो हायो आरो जों गोसो खालामनानै नाजाबोला साक्सेसफुल जायो आरो। बिनि अनगायै नोंथाङा मा आबाद मावो? बिनि अनगायै आंथ' गुबुन फिसा बिला बिजनेसफोर मावो आरो लकेलावहाय। आरो बाखि थानाय हा जिथु नोंथाङा 7 बिगानि बाथ्रा बुंबाय, नोंथाङा बेयाव 3 बिगा जिथु लिसु आरो थाइजौ बिफां गायबाय, बाखि थानाय हायाव नोंथाङा मा खालामनो सानदों? बाखि थानाय हायावहाय आङो आबाद बे माबाखौहाय बै मा होनगोन काजि टेङा होनना बुङो जोंनियाव सानजारियावहाय काजि टेङा, बेखौ गायनो नाजादों। 3.5 बिगायाव बेखौ गायगोन आरो लोगोसे मा होनगोन बै बाउन्डारियावहाय लकेल दंफांफोर गायनानै आं काजि टेङाखौ आबाद थिखांनो सानदों। दा बेसेबांसो गोबावनि उनाव बे फिथाइया मोनगोन नोंथाङा बेखौ? काजि टेङायाथ' बै लिसुआ 2 बोसोरावनो बिबार बारगोन आरो बे बिबारखौहाय खाना गारनांगोन। 3 बोसोरनिफ्राय जोङो प्रडाक्टखौ मोनजेनगोन। माबा ट्रेनिंफोर लानाय जादों नामा? ट्रेनिं बेबायदि लाथ'नाय जायाखै। लागोन। लानो आङो मोनसे एनजिअनि थ्रुयै माने ट्रेनिंखौ लानो थांगासिनो दङ आरो आबादनि सायाव। आच्चा, नों बादिनो गोबां बेबायदि जिथु गोग्लैसोनाय सुबुंफोर दङ, बिथांमोनाबो दिनै आबादनि सायाव खुब बिथांमोना नांथाबनाया खम, बिथांमोनखौ नोंनिफ्राय मा खालामनो थाखाय? आङो बिथांमोनखौबो आंजों लोगोसे बेबायदि आबाद खालामनायाव लैहोर लैहोर ओंखारजानायखौ लुगैदों आरो साक्सेस जायोब्ला साफ्रोमनि न'खरफोराबो जों ओरैबायदि बिनि आबादनि सायाव ओरैबायदि जों सुना नायदों। जोंहा माइ खेथिफोर खालामोबा जों बोसोराव खनसेल' जायो। जोंहा मास प्रटिक फैनाय बेबायदि जों खेथियक नङा। बेनिखायनो जों खेथियकबोला जेनेबा जोंनियावहाय गासिबो थानांगौ। गय दंफां, थाइजौ दंफां आरो लिसु दंफां। नंगौ, बिथाङानो जाहैबाय नैबे सान्थिपुर गामिनि जि थागिबि बिथां जे कुमुद मुसाहारि, आरो बिथाङा जोंनि सिगाङाव जि बिथाङा मावनो लानाय जि आबाद बिनि सायाव बिथाङा खोब रोखायै बुंथिनानै होबाय जोंनि सिगाङाव। आरो बिथाङा बुंदों जिहेथु नैबे जि लिसु आरो थाइजौनि जिथु आबाद बियो बिनि जि फिथाइ, बे फिथाइया 2 बोसोरनि उनावनो बिथाङा मोनगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों। आरो बेजों लोगोसे बिथाङा बुंबावदों जिहेथु फैबाय थानाय समाव बेबादिनो जे सुबुंफोरा जाहाथे ओरैनो दङब्ला बेबादि गोग्लैसोनाय हायावनो बिथांमोना बादुला जिथु आखुखौ ज्राब गारनानै बिथाङा आबाद मावनायाव नांथाबनांगौ, बिथाङा जोंनि सिगाङाव खोब बे समाव बुंथिनानै होनायखौ जों नुनो मोनो। थारैनो बिथाङा जिथु दिनै बड'लेण्डनि सासे जि जाखांफु आबादारि जानो थांगासिनो दङ, आरो बिथांनि जि हाबाफारि लानाय बेयो थारैनो बाख्नायथाव। आरो फैबाय थानाय समाव जोंनि सुबुं समाजाव जि आबादनि मोनसे जांख्रिथाय बिथाङा बे समाव लाबोनो हादों होननानै बे समाव आङो भिडिअ जार्नालिस्ट बिथांजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै सोरांसार बाग्लारि।